또 성서가 누가 그렇게 가요구나 가요 간포가 사펑나고 마마 뭐 가요 뭐야 쓸때 뭐 고수고 원스럽다 네 이란 그거 중에 나 뭐후 그거 이란 그거는 아까부터 फैबाय थायोमोन नङा होमबा दा बिराद गोसोखौ मोजां मोनदों नुफिननो मोननाय खाबु बिथां मिनिसरा जोंखौ होदों आरोबाव नै मालाबा बेलेग समाव फैफिननो लिंहरबावदो बै सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन दिनै मोनजागोन ना मोनजागोन ना थिगैनो दं होनबालाय बिराद मोजां बे नाया माथो रायलायनो माबा लेक्सार होनांगौ दं हो माबा लेक्सार होनांगौ दं माबा खोन्थानांगौ दं जोबोद मोजां मोनदों आरो मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारी वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समस्यानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बेयो एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समस्याफोरखौ लानानै गामि सोनायनि समस्या जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन आं मानो होना नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटीसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामना गालांखागोन आं मिथिबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय फाग्लासो मा जागोन जायो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागा राननांगौ हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदा मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना जे एनडिएफबि गैया नामा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बियो बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरै सुक्ति खालामनायनि माबा बहा बोरै आंनो देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय
बहाबोरै मा मोनदों बोरै देखायनाय मा मोनदों बोरै मोनासै ना मारैथो जाखो जाम्बा थांसिगोन बेथ' थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सुखिया खालामबाय ह बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एमपिएफबि बिटिसिनि गासिबो जादों बे बोरै जानो जाखोलै आं रायज्लायगोन सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंहा मिनिस्टार बिथांमोन दं बुंनानै लाब गैया खामानि मावनानै देखाय मा होनो ओरैनो लेक्सारल'जों मा जानो खामानि मावनांगोन दे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननायनि सिगां सायाव थिग खालामना गालांगोन आं मिथिबाय नोंसोरबो थिग थानांगोन जोंबो थिग आंल' थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय दे बेलाय बेखौ माबायाव सोंदोंब्रा बेखौ माबायाव सोंदोंब्रा जोंना मा होनो दिफेन्दरनाव सोंदोंब्रा जाबा आं राजनिथिकसो लेथार बाबु जागोन नों बुंबायथ' सोंगोन आङो दे जोंना मुलुगसोलोंसालिया हरजाय मोनसे जाबाय आरो नामाव दे सिमेन्टनि दे फैबावगोन आङो समय बिराद समायनि खोथा आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समस्याफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ बेना जाथाखसै जोंनि थांखिया मा एकदमबारे दे गासिबो मिथिजोबखागौ उनाव फैबावसै दे गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে থ্যাংক ইউ দে